सालबारि फाख्रिगुरि थांलाय फैलाय लामायाव DNT दखना हलसेल स्टोर गोदानै बेखेवदों। दखनानि हलसेल दखान गोदानै बेखेवदों। बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि फाख्रिगुरि थांलाय फैलाय लामायाव गोदानै बेखेवदों दखना हलसेल स्टोर। खौरांगिरिनि सोंथियाव फोरमायनाय बादिब्ला खम बेसेनावनो गामसा, दखना, फालि बायदि मोननो हागोन। दखना मोनगोन, फालि मोनगोन, ओमफ्राय आर'नाइ मोनगोन, जेनेबा हौवासाफोरा गाननाय आर'नाइनि कटआ इखौबो मोनगोन, गासिखौबो मोनगोन आरो। दखना गलाफोरनि थाखाय गोनांथार सुबिदा खालामनानै होदों दखना हलसेल स्टोरआ। दिनै दखनानि हलसेल दखान गोदानै बेखेवदों। बेयाव फार्स्ट टाइम जोङो गोबाङै माल सोनो हायाखै। जिखिनि जोमग्रा दखना, लकेल दखना बायदि बायदि मोननो हागोन दा। ओमफ्राय उनाव लासैनो सोलांबाय थागोन जोङो। मेख्ला जिखिनि हलसेलाव मोनो, मेख्ला, फालि, ब्लाउस, डिजाइननि ब्लाउस, माथानि दखना, पाटनि दखना बायदि रोखोमनि मोननाय जागोन आरो। जिथु हलसेलार नोंथांमोना बेखौ खम रेटआव मोनगोन नामा? औ, जोङो हलसेल बिदि दखाननि मानसिफोरनो हलसेल रेटआव हरनाय जागोन आरो। सालबारि ओनसोलावथ' गोबां दखनानि दखान दङ। बिथांमोनाबो माखासे गुबुन रायजोनिफ्राय लाना फैयो। बिसोरनो माबाफोर सुबिदा होगोन नामा बे सालबारि ओनसोलनि? औ, माने जोंनि सालबारिनि मानसिफोरा बेलेगाव थांनानैसो लायोना। जिखिनि बेलेगाव थांनानै जिखिनि गारि भारा गारनानै थाङो इखिनि जि दामाव लाबोयो, जोंबो इ दामावनो एंगारनानै होगोन आरो। माने बबेनिफ्राय लाबोनाय जागोन? जोङो इखौ बेंगलनिफ्राय लाबोगोन। ओजा माइदि दखनाखौ, लकेल दखनाखौ क'क्राझार, बिजनि बिनिफ्राय लाबोनाय जागोन। रायजो राजासिम माबाफोर खावलायगोन नामा? रायजो राजाफोरखौ माने बयबो मिथिनानै जोंनि बे हलसेलाव बयखौबो लांफैगोन होननानै मिजिंथियो। बिथांमोननिसिम ओरैनो मा मोननाय जागोन बेयाव? बेयावहाय दखना मोनगोन, फालि मोनगोन, ओमफ्राय आर'नाइ मोनगोन, जेनेबा हौवासाफोरा गाननाय आर'नाइनि कटआ इखौबो मोनगोन, गासिखौबो मोनगोन आरो। बेनिफ्राय दा लासैनो लाबोबाय दङ, मोनफैथ'वाखैनो गासिबो। लासैनो ब्रेन्डनिबो सोगोन। बे साप्लाइखौ बबेनिफ्राय लाबोनाय जादों? बेयो जाबाय बेंगल खैजानिफ्रायबो लाबोयो, बेनिफ्राय जायखिजाया आसामनिफ्रायबो सोदो आरो। बेखौ बबे जायगायाव खुलिदों होनना फोरमायदों? बेयो जाबाय सालबारि बाजारनि ओरै साहाजों एसे फैना फाख्रिगुरि थांनाय लामानि टार्निं खिनियावनो आरो। गासै दखना बा माखासे आइजोफोरनिसिम माबाफोर खावलायगोन नामा? बेनो गासै दखना गानगिरि आरो दखान होगिरि बिथांमोना बे दखानाव लांफैनो हागोन। जाय बिथांमोना दखना दखान होयो इसोरखो जोंनि दखानाव, जों हलसेलसो खुलिदों नालाय, इखो हलसेल हिसाबै जोङो नोंथांमोना लांफैनो हागोन। हलसेल हिसाबै खम रेटआव मोननाय जागोन नामा? खम बेसेन? औ, हलसेलाव जोङो खमाव हरगोन। जाय बिथांमोना दखान होनो गोसो लांफैनो हागोन आरो। सालबारि ओनसोलाव माखासे दखानि दङ। औ, बेफोरो माने गुबुन जायगायाव थांनानै लाबोनो हायो। बेनिफ्राय नोंथांमोननिफ्राय मोननो हागोन नामा? औ, जोंनिफ्रायनो मोननो हागोन। गोजानाव जाहाथे थांलायनाङा, बेनि थाखाय जों सुबिदा खालामनानै होदो। बेखौनो बुङो आरो, जोंनि दखानावनो लांफैनो हागोन आरो। जिउआव नोंथाङा सानो नामा जिहेथु दखना गला होनानै जिउआव सासे जाफुंसार जानो हागोन होननानै मिजिंथियो? निस्सय आं भाबियो। जेरै दा बर' आइजोफोरा होनानै दङ, दखान होयै माबागासिनो दङ। जोंबो दा साक्सेस जागोनखौ सानो आरो। साबेसे लोगो नांनाय? हारसिंसो जों जेनेबा हासबेन्ड वाइफजो लोगो नांनानै होदो आरो। बे बाराव गिबि आरोना? औ, गिबि।